Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनालि अफिसियेल डाटा ओंखारबाय बेनो जाबाय आसामनि ग्रेड 3 ग्रेड 4 आरो एफएमएलएटा राननाय डाटा दा एडिआरि आसाम पुलिस मेडिकेल फरेस्ट आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट्सनि साख्रि आरो नेक्स्ट भेकेन्सि बेनि हिसाबै कभार खालामगोन लोगोसे BTC जानुवारियाव टेटनि रिजाल्ट आरो लोगोसे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेनो जाबाय फेब्रुवारि बेनि सायाव जोङो सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लाटेस्ट साख्रिनि आपडेट थ' नोंथांमोना मोननो हायो दा जोङो स्पेशल टेटनि एप्लाइ प्रसेस भिडिअखौ नुबाय नोंथांमोना नायाखैब्ला नायफिनबानो जाबाय लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव एबा भिडिअसआव थांना नायबानो जाबाय बावहाय गोबांथार कमेन्ट्स फैदों बेनो जाबाय खायसे फुल्लि भिडिअ नायाना बावनो आन्दायबाय थायो जे बे पस्टआ जाबाय स्पेशल टेट ओंखारदों बर' मिडियाम गार' मिडियाम आरो मणिपुरि मिडियामनि थाखाय अब्लाबो टेट होननाय लोगो लोगो बावहाय जोंहा उइदाउट डिप्ल'मा एप्लाइ खालामनो हाया बेखायनो नोंथांमोना हाई सेकेन्डारि पास एबा डिग्री पास खालामनानै डिप्ल'माया कम्पालसरि थानांगोन होमबासो एप्लाइ खालामनो हागोन लोगोसे ODL आरो रेगुलारा खालामनो हागोन नाथाय निउसआ बावहाय हानाय नङा अपसन गैया देन बेनिफ्राय स' नोंथांमोना मिथिखाबाय बेनो जे एप्लाइ प्रसेस भिडिअखौ नायदो आरो खायसे बुंदों जे लास्ट इयारा एबा एपियारिंआ खालामनो हागोन ना हाया बेवहाय खालामनो हानाय नङा मानोना फार्स्ट सार्टिफिकेट आपल'ड खालामनो होदों नङाबा बावहाय एक्सेप्ट जानाय नङा दा बेनो जाबाय CMनिफ्राय लेटेस्ट आपडेट फोसावबाय बेनो जाबाय आसामनि ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि लानानै टटेल पस्टआ 1,45,664 सिम दासान्दि होनाय जाथ'बाय आरो थाबैनो बेनो जाबाय 4,000नि बारा दङ 9 जानुवारियाव एडिआरि रानगोन आरो 6,000नि बारा हमना ला 10 जानुवारियाव रानगोन एन्ड लास्टआव टी ट्राइब बिथांमोनाबो रानगोन बेनो जाबाय टटेल पस्टआ एफएमएल लेटार होनाया जासिगोन 1,56,000 बेनो जाबाय 677 पस्टखौहाय आसाम स्टेटआव होनाय जाबाय आरो आसामनि सीएमआ जेरै खोथा होदोंमोन थिग बेबादिनो साख्रिखौ होगासिनो दङ दा बिथाङा बुंबावदों फेब्रुवारिनि गेजेरावनो गासैबो थाबोनाय साख्रिखौ होजोबगोन होननानै जेराव DEE दङ अके बे पस्टआ 4,000नि एसे बारा दङ दा बिनि एफएमएल लेटाराबो फेब्रुवारि दानाव एबा जानुवारि लास्ट सप्तायाव मोनगोन अब्ला 1,60,000नि बारा एफएमएल लेटारखौ होनाय जासिगोन आरो सीएमआ बुंदों गासै 2 लाख आसाम स्टेटआव साख्रि होगोन गावसोरनि सरकाराव दा 5 बोसोराव बेखिनि होबाय दानिया खोथा ओंखारगोन जे आसाम पुलिसनि दानि एप्लाइ जानाया फिजिकेल टेस्टआ माब्ला जागोन दा नायदो नै इलेक्सना एप्रिलाव दङ MCCआ नैबे MCCआ टटेलि मार्च दानाव नांखागोन आरो फेब्रुवारि लास्ट सप्तायाव नांगोन अब्ला थ' जों सानदो दासान्दि टाइमा एक्सुवेलि लास्ट डेटआ 16 जानुवारिया लास्ट एप्लाइ डेट आरो थ' बिथांमोना बे हमना ला 30 डेजआव माने 30 डेजआव फिजिकेल टेस्टखौ लानो गोसो दङबा लानानै दोननो हायो दा बे समजों लोगोसे मोनथिसिगोन जुदि फिजिकेल टेस्टखौ जुदि फेब्रुवारियाव जुदि लायोबा थ' बिथांमोना लानानै दोननो हागोन नाथाय एसेबां स्पिडआव मावगोन बेबो मोनसे बिग कुइसन मानोना दायो बिथांमोननि जेनाखि थांखि स्ट्रेटेजिया जाबाय इलेक्सनाव देरहानांगौ बेखायनो बिथांमोना इलेक्सननि खामानि मावसिगोन एबा गावसिनि पार्टिनि खामानि बिथांमोना मावसिगोन टाइमा बारा गोबाव गैला नाथाय एडिआरि 3.0आ पस्टआ दङ बियो फेब्रुवारि दानावनो एप्लाइ जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोननि DMEनि आन्डाराव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआ दङ बेबो एप्लाइ जागोन एबा DHS एप्लाइ जागोन आरो लोगोसे नोंथांमोननि आसाम फरेस्ट एप्लाइ जागोन अके आसाम फरेस्ट कनस्टेबल ग्रेड 1 बे पस्टआ फैगोन ड्राइभार फैगोन आरो मोनसे मोजां पस्ट फैगोन बेनो जाबाय आसाम एक्साइज कनस्टेबल थ' आसाम एक्साइज कनस्टेबलावबो पस्टआ फैगोन दा बावैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बिनि गासैबो इन्टारभिउआ इलेक्सन उनावसो जासिगोन आरो सरकार थायोबा जासिगोन जुदि सरकार गैयाबा चेन्ज जागोन नाथाय सरकारा थागोन थाया बे उननि बाथ्रा थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया सीएमआ मोनसे खोथाखौनो बुंदों जे फेब्रुवारि दानाव साख्रिखौ होजोबगोन होननानै अब्ला जोंहा दा फैबाय BTCआ माब्ला साख्रि होगोन जों बेखौ डिसकास खालामसै बेनो जाबाय CSBआव दा हमना ला बे आसाम बेनिफ्राय बे जाबाय BTC अके दा जोंनि BTC आसामनि सिङाव दं नालाय दा फेब्रुवारियाव साख्रि होजोबगोन होननाय लोगो लोगो जोंहा मोनसे आसा दङ ग्रेड 4 पस्ट BTC ग्रेड 4 पस्ट BTCना अनलि बायबा टेस्टल'मोन ना बेखौ लाखाजोब्बाय दा बिनि डाइरेक्ट मेरिट लिस्टआ होनांसिगौ बेखौ होयोब्ला नैबे हमना ला जानुवारि लास्ट सप्तायाव होनो हायो एबा होनो हासिगौ बादि कन्डिसन दा बे उननि बाथ्रा नाथाय थ' बेखौ होबानो हायो जुदि साख्रि होनो गोसो दङबा BTC सरकार एबा गोदान सरकारा आरो टेट
स' बे टेटआबो बे टेटआबो 22 जानुवारियाव होगोन बेखौ रोखा खालामबाय बिथाङा बुंगासिनो दङ दा जास्ट माने माखासे प्रसेस खालामबावदों जानांगौ सिङावहाय दा बेखौबो बिथांमोना मा होनो हायो देन बिनिफ्राय थाबोनाय जोंनि माखासे पस्ट बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव स' ग्रेड 3 लेभेलाव अलरेडि जेनाखि डिग्री लेभेला रल नाम्बार ओंखारखाबाय बिनि स्किल टेस्टखौ लानांगौ दङ दा बेखौ स्किल टेस्टखौ लायोबा नैबे फेब्रुवारि 1 सप्तायाव लानो हायो आरो लोगोसे फेब्रुवारि लास्ट सप्तायाव फाइनाल एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो हायो आरो एचएस लेभेलखौबो गोसो दङबा होनो हायो जेराव टेकनिकेल आरो नन टेकनिकेलाव थ' स्टाफ नार्सआव गासै 90 पस्टनि खाथियाव दङ मोनगोन दा बेखौबो होनो हायो फेब्रुवारि दाननि लास्ट सप्तायाव जुदि BTC सरकारा स्पिड खामानि मावोबा नाथाय सबसे बांसिन चान्सआ बेनो जाबाय टेट आरो ग्रेड 4 रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा CSBआ जुदि खामानि मावोब्ला दा बेनो आरो आसा खालामो जाहाथे BTC सरकाराबो इयुथ्सखौ नायनानै इयुथ्सनि केरियारखौ नायनानै जाहाथे थाबैनो साख्रि थिसनो बेनो जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव